Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोबावलायबाय। दिनै माने आङो नारजि ओंख्रि संनो नागिरदों। माने जानो लुबैदों आरोना, ओमफ्राय बेखायनो संनो गोसोखांदों आरो। ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन जायैयाबो। बेखायनो बिराद गोथाव मोनो आङो नारजि ओंख्रिखौ। नारजि ओंख्रिबाथाय उदैयानो बारा जाखायो आरोना। ओमफ्रायो ओंखामखौनो बारा जाफ्लाङो आरोना लोगोफोर। नोंसोरो गोथाव मोनो ना मोना नारजि ओंख्रिखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो। आंबा हले बिराद गोथाव मोनो दे लोगोफोर। ओमफ्राय दायो सोमनानै दोनबाय आरो आङो। सोमनानै दोनबाय, दसे सोमनानै दोनगोन आङो। देखायनो दे लोगोफोर नोंसोरनो दे सोमनानै दोननायखौ र'। नै लोगोफोर नायदो, सोमनानै दोनबाय। ओमफ्राय दायो दसे गोबाव थानानै सुनोसै आरोना, ओमफ्राय संनोसै दसे थानानै। ओमफ्राय नै आलुजों पनिर संगोन आरोना लोगोफोर। गथ'फ्रा माबा नारजि ओंख्रिबो जाया नालाय, ओंखायनो आलु पनिर संनानै होनोसै। सुबाय नै नारजिखौ। मोजां सुनानै लाग्रोनोसै आरोना। मोजां सुनानै लायाबा ख्रेब ख्रेब मोनजागोन ना, ओंखायनो मोजां सुनानै लानोसै। ओमफ्राय नै लोगोफोर नायनायाव एसेल' नुयोना, ओमफ्राय दा संबा बुरजा जागोन ना बियो। बुरजा जायो संबा ना। गोसोम ओंखारलायबाय आरो दैयाव। खनथाम खनब्रैसो सुनानै लानोसै आरोना, सुखांनानै लानोसै आरामनो। गोसोमानो गबाय थायो, गोजाम गोजाम। ब्लेक ओंख्रि, ब्लेक सब्जि। नै लोगोफोर एवबाय आरोना, ओमफ्राय खारै होनानै, खारैबो होबाय बेयाव, खारै होनानै एवबाय आरो। ओमफ्राय फानलौ सामब्राम गुफुर देनानै होबाय। ओमफ्राय दायो दै होनोसै आरोना। जि मोजां एवनानै एबार रन्दै होबाय नै लोगोफोर। नै रन्दै होबाय। पार्सेल फैदों आदसा। आं बिहरदोंमोन बेखौ आनबक्सिं खालामगासिनो। ऑर्डर किया था ना ऑनलाइन? ऑर्डर खालामदोंमोन। अच्छा, बेखौ अनबक्सिं। अरे आराम से सीजर से खुलना ना। धीरे खोलो, धीरे लग जाएगा हाथ में। धीरे धीरे बना। गाइस देखो मेरा पोकेमोन। अच्छा, कितना स्टाइल से दिया ना, बाप रे बाप। अरे भाई क्या है अंदर में क्या है भाई? कोई नहीं रखेगा। दिखा दो जल्दी दिखा दो। ये देखो भाई, अरे भाई 1 लाख मिला। 1 लाख ये देखो, देखना है मुझे। 1 लाख खिलौना में 1 लाख मिला। पूरी माँ 1 लाख, 1 लाख पूरी माँ 1 लाख भी छोड़ 1 लाख पूरी। बल्ले भाई क्या इंटरेस्टिंग है। मुझे बना। हाँ अच्छा भी, देखने में भी अच्छा है ना। इसमें दो है तो ये देखो। अरे पागल 3 1 लाख मिला है। 3 1 लाख पूरी माँ। नारजि ओंख्रिया खामथाबगोनहाय। नै लोगोफोर, नारजि ओंख्रिया गोदौथ'वाखै आरोना। गेलेग्रा खाट बिहरनायबाय बिदानो, ओमफ्राय गावनो बिहरासैना, गाबबाय आरो। माबा नोंबो बिहरगोन नामा? गोबाव जाया, थाब मोनफैयो, सानसेयावनो मोनफैयो। गावहा गाबबाय आरोना, ओमफ्राय बिदाया गेलेग्रा बिहरदोंमोन नालाय मोनफैबाय आरोना। बे खादानोमोन लोगोफोर। ओमफ्राय गावनो बिहराखैमोन, मानो नांगौ साननानै। नोंनो बिहरगोन नामा र'? आरो गावनोबो नांगौ जानायलाय जारलासोहाय। आलुखौनो संनो नागिरलायबाय आरो आङो ना। थाव होबाय नै, सामब्राम होबाय।
रुइबाय नै सागं साबाय आरोना गेल गेल गेलनो नोसै जानाया टेस्टि टेस्टिनो नारजि ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर सागं सानानै लाबाय नै ओमफ्राय दानिया बेखौ थाव सेरनोसै थाव सेरनानै लानोसै आरो थाव सेरबाथाय मिलौसिगोन आरो बेयो लोगोफोर ना नारजि ओंख्रिया नै ओंखाम जानोसै बार नैबेयो आलुखौ एसे लाबाय आङो पनिर आलुखौ आं जाया बाबा पनिरखौ आं जाया नों जादो देखायदों देखायदों ओंखाम जानोसै आङो ब्लेक ओंख्रै नै ब्लेक ओंख्रै ब्लेक